खुलुमबाय आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै सासे धोनि सेठनि सल' खोन्थानो जादों। बियो बै सहराव जोबोद धोनिमोन। मेला फेक्टरि मेला माने खामानियानो जोबनो गैया। फेक्टरि दङ, कम्पानि दङ, बेबायदि गोबां खामानि बेहा सोलिगासिनो दङमोन। बियो बिराद धनबानमोन। बेनि मोनफ्रोम खामानियानो बिराद मोजाङै सोलिगासिनो दङमोन। दा बियो सानसेखालि गावनि फेक्टरिनिफ्राय फैबाय न'आव फैयोब्ला नुबाय न'खराव मोनाबिलिनि आरति, माने मोनाबिलियाव इसोरखौ लानानै दालाय आरति खालामा होमबा, बे आरतिया सोलिगासिनो दङमोन। दा बियो गावनि रुमाव थांबाय। थांनानै बियो गावसिनि न'खराव खामानि मावग्राखौ बुंबाय, आंनो कफि कापसे बानायना लाबोदो होननानै। दाना बे देहाखौ बोरैबा मोनबाय। देहाखौ बोरैबा मोननायखाय माने असस्ति मोननायखाय बे बुंबाय, नाङा नोङो कफिखौ लाबोथ'नांला, डाक्टार लेंहरदो। दाना बे साकरा डाक्टारनो खबर हरबाय। गिदिर बे सहरनि गिदिर साबसिन डाक्टारफ्रा फैनानै नायफैबाय बे मालिकखौ, सेठखौ। दा बियो गासिबो नायनानै रिपर्ट माबाजोब्बाय, रिपर्टफोरखौ नायबाय एकदम अके, जेबो प्रब्लेम गैया। बयबो डाक्टारफ्रा बुंबाय जे नोंथाङा जेबो प्रब्लेम गैया, नोङो अके दं। तखन बियो बुंबाय, ना आंथ' बिराद दाबो असस्ति मोनगासिनो, आंथ' थिग मोनाखै फिजिकेलि। तखन नोंथाङा होमबा रेस्ट ला, नोंथाङा रेस्ट लाबानो मोजां मोनगोन। हयथ' नों खामानियाव थांनानै फैनानै नों बिदि हयथ' एसे असस्ति बोध जादों, रेस्ट लाबानो थिग जागोन। आं माबा मोनसे मुलि जानांगोनदां, माने माहाजोनानो बुंगासिनो मालिकआ। तखन डाक्टारा लिरबाय मुलिखौ। बेनो मुलिखौ मा होदों, निन फैनायनि, उन्दुनो ओंखारनायनि। होमबा रेस्ट लायोबा टेनसना हयथ' माबा जागोन, रेस्ट माने टेनसना गैया जागोन। तखन बेनि असस्ति बधा खारगोन, बिदि सानबाय डाक्टारा। दाना बे जाबाय, जानानै उन्दुनो नाजाबाय, उन्दुलाङा, खालि माने सिरि मोननानैल' दङ मानसियानो। ओमफ्राय मोनसे खोथाखौ खोन्थाखानानै दोनसै, बे जेला न'आव आरति जादोंमोन ना, बे आरति जाथों, बे खिन्थु बे मन्दिरथिं बेहा थांनाय, न'नि मन्दिरथिंबाबो बेहा थांनाय माबा गैखाया, हुदा गैखाया। बियो सब समय मन्दिरनिफ्राय एसे गोजानाव थायो, माने नास्तिक बायदि बियो, इसोरखौ बारा फोथाया। बेना मा खामानि मावनांगौ, खामानि मावबानो माबा जाखायो बिदि। दा बे उन्दुलांनो हायासैबोथ'। दाना बियो सिखारनानै नायबाय, घरियाव 3टा जाबाय। 3टा जाबाबो उन्दुलांनो हायाखै। होनबालाय आं न'नि मोखाङाव गार्डेन थायोना, गार्डेनाव बे बेरायनो थांबाय। बेरायबाय, अब्लाबो बे गोजोन मोनासै। दे आं एसे बाहेरायावनो बेरायहैथारसै, थाबायलांहैसां, होमबा मोजां मोनगोन। थाबायलांबाय बे सेन्देल गाननानै आरामनो। थाबायलाङै दाना एसे गोजान सहैबाय बियो। ओमफ्राय मोनसे जायगायाव बियो जिरायबाय, सरकनि सेराव आरामसे जिरायनानै सेन्देलखौ खुलायनानै जिरायबाय। आथिं सोमाव बियो दाना बे जिरायनाय समाव गावनि आगोलनि खोथाफोरखौ गोसोआव फैबाय। गाव माबायदि स्ट्रागोल खालामदोंमोन, गावथ' दासो बे अबस्था ना, गावनि गासिबो गाव दा साक्सेस, बिराद फैसावला जानो हाबाय, फेक्टरिफ्रा सोलिजोबो, मोजां वेल डेभेलप सासे बिजनेसमेन जाबाय बे। खिन्थु बिनि आगोलथ' बेबो स्ट्रागोलाव दंमोन ना, नाजानायाव। दा बेफोरखौ बे गोसोखाङै बे सानदों आरो माबायदि नाजादोंमोन, नाजानानै दिनै साक्सेस जाफैबाय, बेफोरबायदि सानदों। दाना बे समावनो मासे सैमाया फैनानै बेनि सेन्देल खबसेखौ अरना लाना ओंखारबाय। दाना बे सैमानि उन होसोबाय, सेन्देला खबसे लांजाबायना। ओमफ्राय एसे गोजान खारलांबाय सैमाया। ओमफ्राय सैमाखौ बे माने आवाज हरबाय थाबाय। सैमायाबो गिनानै दाना सेन्देलखौ खुगानिफ्राय दोनबाय। दाना बे सेन्देलखौ मोनहैफिनबाय, गाननानै बियो तखन हथात गोसोआव फैबाय, न'आवथ' थांनांसिगोन, आंथ' बिराद गोजानाव सफैबाय नंबाय बियो। ओमफ्राय 4टाबो बारबाय टाइमाबो। ओमफ्राय दाना तखन फैहांनायावनो दाना सासे हिन्जावनि गाबनाय खोनाबाय बियो। हिन्जाव गाबगासिनो। मा जादों, मानो गाबदों, एथ' फुङाव नंबाय आरो गाव। दाना
थेवबो मालायबा मानो गाबदों आं बेखौ मानो खबर लाबावनो मानो गोजानाव आं थांनो आं न'आव थांसै होननानै थाबायहांनायाव आरो रासिन गाबनाय खोनाबाय बियो एकदम माने बे गाबगासिनो तखन बेहाय आं खबर लायनो गोसो जाबाय आरो बेखौ नाहरबा नुबाय बियो माने इन्जुराव खर' फुटार बियो माबागासिनो गाबगासिनो बे हिन्जावा तखन बे साहस जानानै सोंहैनो सानबाय आच्छा बिनानाव नों भुल बुजिनो नाङा आं नोंखौ बेबायदि गाबबाय थानाय खोनानानै नोंनाव सोंनो फैथारबाय नों मानो बिदि एथ' गाबदों आरो एथ' फुङाव ओमफ्राय मा जादों तखन बुंबाय जे आं बिराद टेनसनाव दङ आंनि बे नैबेलायनाय गथ'आ 7 बोसोरनि गथ' बियो बे मोनसे बिराद गिदिर लोमजानायाव दङ बेखौ डाक्टारफ्रा बुङो जे खरस बिराद थांगोन बेखौ सिकित्सा खालामनायाव फैसा जगार खालामनाय आं दा बहा फैसा मोननो आं बहुतनाव मदद बिबाय रावबो मदद होआ जाबाय तखन बे बुंबाय आरे नों बिदि खर' खुथार गाबबाय थाबाखि नों मदद मोनगोन नामा नों बहा खामानि मावोमोन बे खामानि बिसिनावसो नों जेराव खामानि मावो बेहायसो बिनांगोन नोङो जाबाय आंथ' न' थांनानै बासन बर्तन मानजिहैयो होमबा बिसिनाव बिनांगोन नोङो जाबाय ओमफ्राय दाना माने एथ' फुङाव बिदि गाबबाय थादों बिदि गाबबा नोंनो सोरबा होफैगोन नामा तखन बुंबाय आरो बियो जे बै हिन्जावा बुंबाय आरो जे आं गाबनायनि खारन दङ आंखौ मैया सासे साधु बाबाया बे लामाजों थांनायाव माने जोंनाव फैदोंमोन बे बुंबाय आरो जोंनाव फैदोंमोन बेनिफ्राय बे बाबाया बुंलांदों जे नोङो गाबोन अखानायै 4टानिफ्राय बिराद गाब आरो इसोरखौ गाबज्रिबाय था होननानै बिराद गाब आरो गाबै इसोरखौ गाबज्रि जाबाय तखन बे सेठआ माने बे मालिकआ गोसोआव हठात बेनाव साननाय फैबाय आरे बे ओंखायसो गाबदों ओमफ्राय तखन बियो लगे माने बे सिटियाव बे सहराव जेसेबां गिदिर डाक्टार दं खबर हरजोब्बाय बे गावनो फन हरनानै ओमफ्राय फैबाय बुंबाय दिनैनिफ्राय ओरै जायगायाव फै बे गथ'नि जेसेबां खरसा नांगौ सिकित्सायाव बेखौ आं होजोबगोन नोंसोरो बेखौ मोजां खालामथारनांगौ माने माबोरैबा मोजां जायो बेनि सिकित्साया मा खालामनाया मोजां बेनि सिकित्सानि थाखाय बे गथ'नि खालामजोब खरसाखौ गिनाङा आं दं तखन ओमफ्राय बे हिन्जावखौ बुंबाय नोङो गाबोननिफ्रायनो आंनाव थां नैबे कार्डखौ ला गाबोननिफ्रायनो आंनाव थां बबे मोनसे खामानिखौ नों मावनो आंनाव मेला खामानि दं माव आंहा मेला फेक्टरि दङ आरो मेला खामानि थाखायो फेक्टरिफोराव नों जिखुनु मोनसेयाव नों जेखौ फसायो हाब आरो बियो सार्भेन्ट क्वार्टारबो बेनो जासै गाबोननिफ्रायनो थायो होननानै तखन बेथ' माने बियो माने गोजोन मोनबाय बे मालिकआ गोजोन मोनबाय बिदि मदद होनो मोनबायना बियो ओमफ्राय दाना बियो फैबाय बे जायगानिफ्राय फैनानै दाना बियो सानबाय आरो जे आरे बेखौ सासे साधु बाबाया सानसे आगोल गाबै इसोरनाव टाइम होलायनानै आर'ज गाबनो थिनदों जे फुंनि माबायाव ओमफ्राय आं बे समाव आंहाबो खोनाहैबाय मारै जाखो इसोरा दंमारो नामा गावहाथ' नास्तिक ना इसोरा दंमारो नामा आंथ' इसोरखौ फोथाया आंनाथ' मा खामानि मावबा साक्सेस जायो बेनो आं बेखौसो बुजिगौ सानबाय आरो खिन्थु बेथ' मारै आर'ज गाबदों बियो बे गाबदोंसो गाबनानैबो बे मदद मोनबाय आं मदद होनो बेहाय बोरै सहैखो आंनाव मदद होनो गोसोआवबो बोरै फैखो तखन बियो इसोरा दंमारो नामा सानबाय इसोर दाना बे सानलायबाय इसोरा दंमारोबा बे पृथिबिनि मानसिफोरनि गेजेराव माने एथ' माने धोरोमखौ लानानै रेसारेसि हारि जाति बेफोरखौ लानानै बेबायदि सानबाय दाना खिन्थु बियो नैबेखौ बुजिबाय जे खालि खामानि मावनानैबो मानसिया जिउआव थांनानै थानो हाया बा गोजोननायखौ मोना मानसिफोरनि मदद होयोब्ला मानसिफोरनि सुख दुखआव माने थाफायोबा सुख दुखआव बिसोरजों माने ज' जाफानो हायोबा आरो मानसिफोरनि खैफोदाव मानसिफोरनि असुबिदायाव मदद होयोबा बेनिफ्राय जे गोजोनखौ मोनोना बे गोजोना खालि गावनि खामानि मावनाय गावनि फैसा खामायनायाव बे गोजोननायखौ मोननो हाया बेखौ मोनदांबाय बिराद गोजोन मोनदों बियो दा बेखौ बियो बुजिबाय ओंखायनो मानसिनि सबसे देरसिन धर्मआनो जाहैबाय जों बे सल'निफ्राय मिन्थिनो हादों जे हिउमेनिटिया मानबता
थारमाने मानसिनि जे समस्या, मानसिनि गेजेराव जे माने भुल बुजिलायनाय, मानसिनि गेजेराव जे माने खैफोद आफोद दङ, बेफोर समाव नोङो मदद हानायमानि होनांगौ। जोंनि गेजेरावथ' मा भुल बुजिलायनाय थायोना, जे आं बे मानसिजों आं मानो रायलायनाय, बेयो गाहाय थाखोनि खोथा, बिसोरो जोंजों गोरोबनो समाया, बेफोरबायदि अनेक किसु थायोना। तखन मा हिउमेनिटिया थागौमोन, बेहायथ' हिउमेनिटि थागौ। मानसिबाथ' मानसियाव आरो मा गिदिर उन्दै मा बिसोरजों जों गोरोबजाया माया, बेफोर मा खोथा बेलाय। मानसि बेहायथ' आरो जेबो फाराग गैया। मानसिखौ मदद होनांगौ, मानसिया जाय मदद होनो हायो। दा बे जिनिसखौ जों बे सल'निफ्राय मोनथिनो हाबाय। मानो बे माहाजोना, बै सेठआ बै हिनजावखौ सिनायो नामा? बेथ' सोङाखै मा जाथि मा नाम, बेखौबो सोङाखै। दा ओंखायनो जोङो बयबो गावजों गावनि गेजेराव अनलायनाय, मदद होलायनाय, सोरबा खैफोदाव गोलैयोबा मदद होनाय, बे सब समय थानांगौ। आरो सबसे देरसिन धर्मआ बे हिउमेनिटियानो, मानब धर्म। बे मानब धर्मआनो मानसिनि जिउनि सबसे देरसिन धर्म। आरो इसोराबो बे जिनिसखौनो फोरोंदों जे बयनिबो गेजेराव अनलायनाय, सेबा होलायनाय, मदद होलायनाया थाथारनांगौ। दा रायजो राजाफोर, ओंखायनो जोङो बेबायदिनो बयबो मदद होलायनो सोलोंनांगौ। सोरबा खैफोदाव गोग्लैनानै थानाय नुयोबा बेखौ जोङो खबर लानांगौ। माने थाखा फैसाजों नङाबाबो बेजों रायलायनायनि गेजेरजोंबोथ' बेखौ जोङो माने बेनि गोसोखौ गोजोन होनो नाजानांगौ। बेनो। एसेनोसै, गोजोन्थों। बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम, अननानै लाइक खालाम, शेयार खालाम।